जरापुखुरी बियाब बाथौ गौथुमनि खुंगा थामथि बोसोरारि जथुम्मा आरो खुंगा थामथि रंजालि बैसागु फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जरापुखुरी बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो साननैनि हाबाफारिजों खुंगा थामथि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे खुंगा थामथि रंजालि बैसागु फोरबोआ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलियाव बाथौ थानसालि बावनाय, गाहाय दरखं बेखेवनाय, गेलेमुआरि बादायलायनाय, बैसागुथिलि बेखेवनाय, बैसागि सिख्ला मोसानाय, जावजा मोसानाय, हानजा मोसानाय बादायलायनाय आरो थान्दैमेल जिरायनाय बायदि गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि सेथि साननि हाबाफारिया खुंफुं जायो। मख'नो गोनांदि गाबोननि खुंनो गोनां गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि बुब्रुबाहन स्वर्गियारिया बाहागो लाफैनायजों लोगोसे बियाबनि सिङाव थानाय गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ लानानै गौमा आरज हाबाफारिबो खुंनाय जागोन होननानै बानजाय आफादनि आफादगिरि कमलाकान्त नार्जारिया फोरमायो। जोंनि जरापुखुरी बियाब बाथौ गौथुमा दिनै माने बियाब दानायनि उनाव थामथि बोसोरारि जथुम्मा खुंनायजों लोगोसे थामथि रंजालि बैसागु खुंथाय बेखौ खुंफुंनो लादों। बे खुंफुंनायाव जों रायजो राजानिफ्राय गोबां मददथि मोनदों आरो रायजो राजा बेयाव गोबां हेफाजाब होदों आरो रायजो राजाया जोंनि बे गं 17 गामिनिफ्राय माने गोबां बाहागो लाफैदों। बेनि थाखाय जों बे गामिनि रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो इयुनावबो बेबायदिनो गासैबो हाबाफारिया जाहाथे बेबायदिनो बियाबा जिखिनि खुंनाय बा बे रंजालि बैसागुआनो जा एबा जोंनि बियाबनि जथुम्मायानो जा गासैबो हाबाफारियाव गासैबो रायजो राजाया जाहाथे जोंखौ अरायबो हेफाजाब होलांबाय थागोन खुंनायाव बेखौनो आसा खालामनानै बेखौनो आं आसा खालामदों। रंजालि बैसागु खुंनायनि गुबै थांखिया मा? बेनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि जिथु हारिमु बे हारिमुखौ लाखिनायजों लोगोसे जिथु बर'नि आंगो धोरोमजों लोब्बा थानाय मोसानाय मुसुरनाय, बैसागो मोसानाय, देमसि मोसानाय, बेबायदिनो बारदै सिख्ला मोसानाय बेफोरखौ जोंनि इयुन जेनेरेसननो दिन्थिलांबाय थानो थाखाय जों माने बे दिन्थिलांबाय थानायनि गेजेरजों जोङो माने जाफुंसार जागोन होननानै आसा खालामदों। सानबेसेनि हाबाफारि? बेयो साननैनि हाबाफारि, माने बैसागुनि 14 आरो 15। दिनै गिबि सान, गाबोनबो दङ। गाबोन बैसागुनि 15 अक्ट' गाबोन जोंहा बियाबनि बोसोरसालिया जथुम्मा दङ। जथुम्मानि गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंहा बियाबनि सिङाव थानाय गासै गामिफोरनि रायजो राजाखौ लानानै गौमा आर'ज दङ। माने मुलुग गोजोननि थाखाय गौमा आर'ज लानाय जादों। बिखेक बेबायदि धोरोमनि बिथिङाव माबा मोनसे सावरायनाय जागोन नामा नैबे जिथु बोसोरारि जथुम्मा बिनि गेजेरजों? धोरोमारि बिथिङाव सावरायनाय जागोन। लोगोसे जोंनि जिहेथु जोंनि बियाबनि माबाया बडिया 3 बोसोर जाबाय। बे बडिखौ दिनै थान्दैमेलनि गेजेरजों जोङो दास्लायफिननानै लागोन आरो गोदानै दाफ्रामफिननाय जागोन।